गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। लाख रेशन कार्ड बिगोमाफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। नोंथांमोना रेशन कार्डनि e-KYC आपडेट खालामना लानाया गोनांथार जानानै फैदों। जुदि नोंथाङा दासिमबो e-KYC आपडेटखौ खालामना लायाखै अब्ला थाबैनो ओनसोलनि रेशन गलादारनाव थांनानै e-KYC आपडेटखौ खालामना ला। जुदि थाबैनो e-KYC आपडेट खालामना लाया अब्ला नोंथाङा रेशन कार्डनि गेजेरजों मोननाय मुलाम्फाफोरखौ मोननाय नङा। खुंथाय बिफाना रेशन कार्डनि e-KYC आपडेट खालामनाय हाबाफारिखौ आखायाव लादों। नोंथांमोननि ओनसोलनि रेशन दखानाव थांना e-KYC आपडेट खालामनायनि सोमोन्दै खौरां लाहै। खुंथाय बिफाना रेशन दखानिफोरनो बे बिथोनखौ दैथायहरदों। गासैबो रेशन दखानिफोरा जुननि 15 अक्ट'निफ्राय 25 अक्ट'नि गेजेराव मुलाम्फा मोनग्राफोरनि फिंगारप्रिन्ट लानांगोन। फुड एन्ड पाब्लिक डिस्ट्रिबिउसन डिपार्टमेन्टआ बे गोनां खान्थिखौ फोसावदों। हादरनि लाख आबादारिफोरनि एकाउन्टआव फैगौ 18 जुन अक्ट'आव पि.एम. किसान सम्मान निधिनि 17थि किस्ति राङा हाबसिगोन। पि.एम. किसान सम्मान निधिनि 17थि किस्ति रांखौ मोननो थाखाय नोंथांनि मुङा दं ना गैया बेखौ नायनानै लानो हागोन। पि.एम. किसाननि गुबै मुलाम्फागिरिफोराल' बे 17थि किस्ति रांखौ मोननो हागोन। नोंथाङा पि.एम. किसान सम्मान निधिनि 17थि किस्तियाव मुङा दं ना गैया बेखौ नायनो थाखाय pmkisan.gov.in आव लग इन खालामनांगोन। बेनि उनाव बेनिफिसियारि लिस्टआव थांनानै नोंथांनि मुं फारिलाइखौ नायनो हागोन। भारतारि बोथोर बिगियान बिफानआ आसामजों लोगोसे सा-सानजा रायजोनि थागिबिफोरनि थाखाय सांग्रांथि फोसावदों। गोबां अखा हानायनि जाहोनाव मेघालय आरो आसामनि गोबां ओनसोलफोराव हरखाब दैबाना जागोननि सांग्रांथि होदों। जर'खायै आसामनिफ्राय मेघालयआव दावबायहैनाय एबा दावबायहैनो नागिरनाय सुबुंफोरा सांग्रां जानाया गोनां। आसाम आरो मेघालयनि अखाजों गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव हरखाबै जाथावना दैबानानि सांग्रांथि होदों। भारतारि बोथोर बिगियान बिफानआ मेघालयनि सानजा खासि हिल्स, सोनाब खासि हिल्स आरो जयन्तिया हिल्सनि माखासे बाहागोफोराव गाहायनिफ्राय गेजेर थाखोनि दैबाना जानो हागौनि सांग्रांथि होदों। आसामनि माखासे जिल्लाफोर फारियै बाक्सा, बरपेटा, बङाइगाव, काछार, दरं, चिरां, हाइलाकान्दि, जरहाट, कामरुप मेट्र', कामरुप रुरेल, क'क्राझार, गलाघाट, लखिमपुर, एन.सि. हिल्स, नलबारि आरो उदालगुरियावबो दैबानानि खैफोद थानायनि सांग्रांथि होदों। आइ.एम.डि.आ बेफोर ओनसोलनि थागिबिफोरखौ सांग्राङै थानो आरो जाथावना दैबानानिफ्राय रैखाथि होनो थाखाय गोनांथारै सांग्रांथि लानो आइ.एम.डि.निफ्राय बिथोन होनाय जादों। मख'नो गोनांदि आसामाव बावैसो सान सिगां जानानै थांनाय दैबानायाव खमैबो मोन 11 जिल्लानि गासै 3.5 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा भुगिनांदों आरो सा 12 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। बि.जे.पि.नि दैदेनगिरि आरो कर्नाटकनि बारग' गिबि मन्थ्रि बि.एस. येदियुराप्पाया जेंनायाव गोग्लैदों। बेंगालुरुनि गंसे कर्टआव पक्स' आयेननि केसआव येदियुराप्पानि हेंथायै जामिन मोनै वारेन्ट फोसावदों। बि.जे.पि.नि दैदेनगिरि येदियुराप्पानि हेंथायै सासे लाइमोन हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दाय जाबसिननानै केस थिसनदोंमोन। बे केसआव येदियुराप्पाया कर्नाटक हाइ कर्टआव सिगांग्रो जामिन मोननायनि आर'ज बिलाइ थिसनदोंमोन। बेनि सिगां सि.आइ.डि.आ येदियुराप्पानो कर्टआव नुजाथिनो जामिन दैथायहरदोंमोन। फैगौ 17 जुनआव येदियुराप्पाया सि.आइ.डि.नि सिगाङाव नुजाथिनो हागौ। मख'नो गोनांदि लाइमोन हिनजावसानि बिमानि अजद होनायाव बेंगालुरुनि सदाशिबनगर पुलिस स्टेशनाव येदियुराप्पानि हेंथायै पक्स' आरो 354A नि गेजेरजों केस थिसनदोंमोन। बे केसखौ कर्नाटकनि डि.आइ.जि.आ सि.आइ.डि.नो गथायदोंमोन। येदियुराप्पाया गावनि सायाव बेबादि दाय जाबसिननायखौ नंखाय होननानै फोरमायदों। बि.जे.पि.नि दैदेनगिरि येदियुराप्पाया बुंदों, गावनि सायाव बेबादि दाय जाबसिननाया गासिबो नंखाय। नाथाय दायो बुंनो हायादि बेबादि दाय जाबसिननायनि उनाव सोरबा राजखान्थिगिरिनि आखाइ दंना गैया होननानै बुंदों येदियुराप्पाया। गोजोनथाव खौरां इन्डियान ग्रान्ड प्रिक्स 3 आव ट्रिपल जाम्प बादायलायनायाव चिरां जिल्ला बर' बाजार सिलबारि गामिनि अम्ब्रिका नार्जारिया कर्नाटकनि बेंगालराव खुंजानाय खेलायाव देरहासार जानो हादों। बि.टि.आर.नि बिखायाव गोदानै राजखान्थि दोलो दाफुंजानो थांगासिनो। फैगौ 16 आगस्ट खालारखालि क'क्राझाराव गुबुन गुबुन हारि माहारिनि जथायै प्रग्रेसिभ डेम'क्रेटिक फ्रन्ट एबा पि.डि.एफ मुंनि गोदानै राजखान्थि दोलो दाफुंजागोन होननानै फोरमायदों पृथ्वीराज नारायण देब मेसआ।
फैगौ 29 जुलाइनिफ्राय 5 आगस्ट खालारसिम कक्राझार जिल्ला बिजिरसालियाव खुंफुंजागोन लक आदालत, चेक बाउन्स केस, मटर गारि एक्सिडेन्ट केस, क्रिमिनेल केस आरो गोबां बायदि बायदि रोखोमनि केसफोरनि सायाव बे लक आदालतआव फैनानै गावबा गावनि केसफोरखौ फोजोबनानै लानो हानायजों लोगोसे खम जुरिमानानि रेहाय मोननो हागोन होननानै कक्राझार जिल्ला आयेनारि सिबिथाय बिबानगिरि सुमित भुयान बिथाङा फोरमायथिदों। आसामनि आबादारिफोरा जेंनायाव गोग्लैदों। सरकारा होनाय माइज्लि एबा माइ जोलैया रज'आसै। मिथिनो मोननाय बायदिब्ला तिताबरनि आबादारिफोरा साबसिनै माइनि आबाद मावनो थांनानै जेंनायाव गोग्लैदों। माखासे आबादारिफोरा तिताबरनि माइ बिजिरसंनाय मिरुनिफ्राय नुमलि मुंनि माइनि गोदानै जोलै लांनानै फोदोंमोन। नाथाय गोदान जोलैनि माइज्लिया आसा खालामनाय बायदियै खोथिया रज'आखै, जायनि जाउनाव आबादारिफोरा खर' हमनो गोनां जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला तिताबरनि माइ नायबिजिरसंग्रा मिरुनि बिगियानगिरिफोरा नुमलि माइनि जोलैया साबसिन होननानै फोसावदोंमोन। नाथाय बे जोलैनि खोथिया फोनानै आबादारिफोरा दासिमबो आबाद फोथाराव ओंखारलांनो हायाखै। बेजों लोगोसेनो आसामनि दाब दाब जायगायाव सरखारि माइज्लिनि सायाव सोनारनाय आबादारिफोरनिफ्रायबो बायदि बायदि अजद सिखांदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।